बे समाव बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय नोंथांमोननो मोनसे गिख्रंथाव खौरां होनो सिगांदों। गंसे हाथायाव मिथिस्लाब मोनै गिख्रंथाव अर खामदों। गिख्रंथाव अर खामनायजों गंद' गलाफ्रा सेवहांगार, जेराव गोबां लाख रांनि मुवा बेसादफ्रा खहा। जाथायखौ लानानै ओनसोलाव खोब सोमोनांदों आरो दुखु नांदों। जाथायानो जादों धेमाजि जिल्ला गगामुख नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।